नांगौनि बारा खालामोब्ला सावनाङोलै डिफेन्सार। आं खुनु आफादखौ बखिनाय नङा, नाथाय सैथोआ सैथो। जुदि आंनाव सैथोबा आंनावबाबो नांगोन। दिनै जि दावराव दावसि खालामदों बाव फरायसाफोर सैथो गोसोजों बिग्रायनानै खालामदों। बाव रावबो BPF, UPPL, BJP गैया। न' डाउट आं नुदों साफा सानै साइडआव थाफादों दङ थुनानै होग्रा, नाथाय दायआ फरायसाफोरनि गैया। आरो लोगोसे बे दावरावा STनिब्लाबो, STखौ स्टप खालामनायब्लाबो STनि नङा होननानै बुंनांगोन। मा खारनाव नङा, मा नुखो नोंलाय एमजे गोमाबा बुंगोन। कमेन्टखौ खोनासंग्रोनानै लिरजोब, रायलांनोबो हागोन। गाज्रि लिरग्रायाबो जोबखाया। आं दिपेन बर' सारखौ मानो बुंदों, सावनाङोलै अयनाय खालामोब्ला। सायाव मोजां मोजां बुंनानै सिङाव जुदि बेलेग थायोब्ला, नोंल' मोजां जौगायोब्ला, सोमावसारग्रायाथ' सोमावसारगोन सेन्टिमेन्टजों। नाथाय आं मुंखारिला, बामोनानो फिदिंगासिनो दं। जोंलाय सोर? बयबो बिदा फंबाय, बिब' बिनानाव। नोंगौ अयनाय खालामलायोब्ला रागा जोङो, दुखुजों जालायनाय फैयो। नाथाय बै बामोना फिदिंगासिनो दङ। दिनैनि STनि दावराव प्रटेस्टआ जोङो बै बामोननावसो खालामहैनो हानांगौमोन। नैबेबायदिखौ बामोननावसो खालामहैनो हानांगौमोन। बै सासे बामोन, गासैखौबो नांगोन बै सासे बामोननाव। नाथाय जों गावनियावनो खालामबाय, गावनि न'खौनो सावनानै लादों। गोबाङा बुंदों गुबुना ST मोनोबालाय बे न'खौ जोंनो मानो? गावनि न'खौ सावनायनानै नायग्रो, माबायदि मोनगोन, बहा उन्दुगोन, सोर बानायफिननांगोन। दिनै आं बैफोर गथ'फोरखौसो सानदों, गोबांथार CCTV फुटेज बेफोरखौ मानो गारबोखो? जायफोर लिड लाग्रा, सासे सानै लिडार, गासैबो स्टुडेन्टखौथ' हमनाय नङा, नाथाय जायफोर लिड लाग्रा, केसा जायोब्ला बै जायफोर खिबुआव अर सुनानै होग्रा लिडारफोर नायगोन। मानबिता खाथिराव खनसे खननै थांनो हागौ, नोंनि बार केसआव नोंनि थाखाय थांबाय थाया, रावबो फैसा गारबाय थाया। बे हले सैथो। जोंनि प्रटेस्टआ बै बामोननावसो जानांगौमोन, जायनि थाखाय दिनै गोबांथार जोंनि बर'नि एगेन्स्ट नोंथांमोना एसामिस निउसफोराव कमेन्टफ्राव नाय, मिनिदों। मा जागोन? लसथा मानो होनब्ला रावबो जायाखै, जोंनि बर'आसो जादों। बेफोरबायदि पावारखौ जाय मानसिफोरा फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ बड'लेण्ड नांला होननानै गारबोदों, बैसोर बिदि गारबोनायाव मानो देखायनो हायाखै? रन्जन दैमारि सार, जिखुनु पलिटिकेल हान्जा, BPFआनो होन, UPPLआनो होन, बा सोरबायानो होन, बख'नो हायाखै। हारिनि थाखाय नांग्रा सासे, बैफ्राव मानो बे पावारखौ देखायनो हायाखै? दिनै बेफोर बाथ्राखौ बुङोब्ला जों गाज्रि, बुंजायोब्ला लाजियो गोबाङा सानो जों ओरै खालामबोदों। नाथाय सैथोआ बे अराय सैथो। सोरखौबा उनजों हिट होनानै बेसाराफोर, बिसोरथ' बुजिया सोमजिया हारि होननानै थांबाय, हिट जानानै खालामहैबाय। दा बावहाय दाया जेंनाया फिउचारसिम थाहैयोब्ला बै लिडारा मालाबाबो गसंफैया। मोजां भाषण होगोन, ब्रेन वाश खालामगोन, थैनोबो गसंफैनाय नङा। अयनाय जायोलै डिफेन्सार। बड'लेण्ड नांला होननानै लिरबोनाय बेफोरनोथ' जाफैदों। दिनै नैबे स्ट्रंलि मुभमेन्ट जोबोद मोजां जादों, नाथाय बे बाव जानाङामोन। जोंनि न'आव गावनि न'खौ सोरबा सावनानै लायो नामा? बैयावसो जानांगौमोन। सासे बामोन दंना, बेसो फिदिंगासिनो दङ। STनिजों नांदों, नाथाय बे STनिया बै जुबिननि केसनिफ्रायसो फैदों। स्ट्रंनिफ्राय स्ट्रं बिग्राफोरखौबो ओरै नोंसोरबो दे गोजौ लेभेलनिखौ दै, नाथाय बे बिग्राफ्राबो गाहाय लेभेलना बेसारबा थांनांगौ नालाय थांदों, स्ट्रं बोलो लानानै। आरो ओरै
बिजानो बाग्राफोरखौबो दे नोंसिनाबो लांदो मा नांगौ गाहाय लेभेलना थांनांगौ नालाय थांनांगौ जों मानो होनो जों होनो हाया नाथाय सैथोआ सैथो हाजार गाज्रि बुं हाजार निन्दा खालाम सानसे समाव नुजाहैफिनो अराय सैथो गोबांनो बेखौ आं बुंबाय दा जोंखौ बुङो गोबाङा बुंगोनबो पार्टिजों थानानै बिदि खालामबाय बिदि पार्टिनिफ्राय फैसा मोनजायो हा थाइसे थाइनै मोननो गोबाङा गिदिङो बिनि थाखाय गोबाङा सानो नाथाय जों रियेल गोसोजों ओंखारनाय जि पाब्लिक सापर्टजों जि थाइसे थाइनै मोनदों नांगौ समफोराव जों बै समाव लिडारा उनाव देरहाबा नायहैखागोन होननानै जों एसे एनैब्लाबो लिडारफोरखौबो हायाब्लाबो सापर्ट होबोनाय मानो होनबा पलिटिक्स आलदा गावबा गाव मोजां मोननाय गाज्रि मोननाय थाखायो नाथाय हारि होनोब्ला जों बयबो स्ट्रं दा बैखौनो जोंनि माखासे लिडारफ्रा फायदा उथायो जोंथ' स्ट्रं नाथाय मावनांगौआ नैबावमोन खामानिया नै गावनियावनो सेस खालामनानै लाबाय गोदोबो बिदिनो बरबाद जादों होननानै जों गोबां खोनायो स्कुल सावनानै लादों लामा दालां बुफायनानै लादों कारेन्ट खुन्था बुफायनानै लादों गोग्लैसोदों सोर जों बर'फ्रानो जाम्बा जाम्बि जादों गोबाव सम सोर जोंनो दाबो बेखौनो गोबां बुंदों जोंनि थाखायानोबा जोंनो मानो नाथाय बेनि सिङाव जे मा पलिटिक्स गेम जानानै दं सोरनि बै बामोननावसो जानांगौमोन दिनैनि नैबे देखायनाया नाथाय नैबावसो देखायबाय गावनियाव खहा खालामनानै लाबाय दिनै आंनि बेफोर बुंनायफ्रा गोखा जानो हागौ नाथाय बे सैथोब्ला फिउचारावबो नुजाहैगोन जुदि आं असैथोब्ला केसफोरहै आयेना राहा लागोन आंनि बुंनायफ्राव सैथो जादोंब्ला सोरखौबा हार्ट खालामदोंब्ला दुखु होदोंब्ला बे लाभ इउ अल